हाय लोगोफोर बयखौबो बे आंनि गोदान YouTube चेनेलावहाय बरायबाय। आङो भिडिअफोर जेबो लाबोथ'नाय जायाखै आरो आंनि गोदान चेनेलावहाय आङो दिनैहाय मोनसे फिसा ब्लग भिडिअ लानानै फैनो सानदों। जायाब्लाबो फार्स्ट टाइम आरो दिनैसो आं दा न'आवनो दङ, ओमफ्राय लोगोफोरजों बेरायनो रेडि जादों आरोना। बिथांमोनहा नायलांबाय थानोबा नायलांदो। आं दायो थांगासिनो बेरायहैनो, सासे लोगोनाव थांगासिनो आरोना लोगोफोर। दा लामा मोनबाय नै, थाबायलांगासिनो। आं दायो लोगोनाव बेरायनो फैबाय, सफैबाय। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे गोदान चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों बिसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामहरदो। ओमफ्राय मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। आयदा मिनिट सोंदो माबायदि डिस्टार्ब खालामबाय थायो मानसिया भिडिअ खालामनायाव, गावबो खालामो मालायखौबो डिस्टार्ब खालामबाय थायो। हाय होनहरदोब्रा, आंनि चेनेलावबो फाग्लि लोगोनि चेनेलखौबो साबस्क्राइब बानायना होदो आरोना थाबैनो 50K। खेबसेनो दावखोखाबायसो। आयु सानथिं बाथिं बेरायलाबाय थासै आरोना जोङो। आसोला नायलाय, लोगोबो फैदों, लोगो बेरायनो नागिरदों। ब्लग खालामगासिनो बिथाङाबो आरो बिथांनि ब्लगखौ माने फाग्लि थाबायबाय फैदो नै बेरायनोसै। भिडिअखौ आं बारा गोलाव लाबोआसै लोगोफोर, नेक्स्ट टाइमाव नेनानै थादो।